गिबियावनो खुलुमबाय। माने माखासे सुबुंफोरनि खावलायनाय बायदि आं बे भिडिअखौ बानायनो गोनां जाबाय। बेनो जाहैबाय मा, नोंथाङा जुदि भिडिअखौ नायोब्ला एसे साइडआव थानानै नायोबा मोजां जायो, जेन उन्दैफोरखौ लाफानानै नाया, मानोना बे भिडिअआ एसे माबा जागोन आरो, मानोना जाय बाथ्राखौ बुंथावा थेवब्लाबो आङो दिनै बुंनांगौ जानानै फैबाय, बायध'था जाबाय, मानोना मानसिफोरनि रिकुवेस्ट खालामहरनायाव आङो भिडिअखौ बानायनाय जाबाय आरोखि। बेनिखायनो गोरोन्थिफोर जायोबा खेमा होगोन आं आसा खालामबाय। खिन्थु जाय बाथ्राया थार, जाय बाथ्राखौ समाजाव माने बुंबाय बुंबाय थायो, बेफोरखौसो आं बानायनो नागिरदों। स' नोंगौ, बाथ्राया सैथोआनो। आं दिनै थांनायावबो लिरखाबाय, दानि मानसिफ्रा गासिबो सुवा सुथि जाजोब्बाय, खालाय दैफोन जाजोब्बायनो, खालाय दैफोन जाजोब्बाय गासिबो, रावबो गोथार गैला। सोरबा हाबा जाखानायाबो सुवा जायो, सोरबा सेंग्रा सिख्लायाबो सुवा जायो। सुवाबाबो सुवा, मोसौ बेदर माबा बेदर जानानै सुवा नङा, माने हौवाजों हिनजावजों सुवा जाबाय। गोदोनि दिनावबा हिनजावफोरनि आखाइखौ दांनो मोनामोन हौवाफ्रा। गोदोनि दिनावबा हौवाफोरनि आखाइखौ, हिनजावफोरनि आखाइ दांबानो बे माने हिनजावखौ हाबा लानांगौमोन, बिदि मोनसे काहानि दंमोन। आरो सान्दो बावदियाबो दिनै जायनि कलावहाय सान्दो बावदियाखौ जरा जुलि लानो थाखाय, आसागि बैसागिखौ जरा जुलि लानो थाखाय खावलायदोंमोन। सल' नार्जारि सारनि लिरनायाव दङ। दा सुवा सुथि बाथ्राया नंगौ। जोंनि समाजनि जि बाथ्राखौ फोथायो, बेखौसो आं बुंगोन, मानोना आं एक्सपार्ट नङा। जेखौ आं दा नैबे समाव सोलोंदों, आं बिराद सोलोंगासिनो दं जिउआव दिनैसिम, नोंसोरबो सोलोंगासिनो दङ। सानफ्रामबो जिउआव जों सोलोङो, बायदि बिथिङाव जों सोलोङो, मुलुग मालायनिफ्राय सोलोङो। आरो जायफ्रा सोलोंनो गोसो बेनो रोङो, आरो जायफ्रा सोलोंनो गोसो गैया बे जिउआव रोङा। जायना सोलोंनो गोसो बेनि मेलेमा गोबौ जाबाय थायो। जायहा सोलोंनो गोसो गैया बे जिबनावबो बेफोरबायदि बाथ्राखौ फोथायनायबो नंखाया। नाथाय खोनासं, जोंनि समाजाव मा फोथायो? नोंहा जुदि सोरबा हिनजावजों सुवा जाबाय, सोरबा हौवाजों सुवा जाबाय, न'खराव जुदि फोथाराखिसै, न'खराव नोंहा खैफोद जाबाय। आरो बे खैफोदा नों जाय मानसिया सुवा खालामो बेयाव जाया। नोंनि फिसा दङबा नोंनि फिसानाव नांगोन, नोंनि फिसौ दङबा फिसौनाव नांगोन। नोंनि फिसौफ्रा खंगा खंगि जायो, बबा बबि जायो, बायदिसिना जायो आरो बिफद गोलैयो होननानै जोंनि मानसिफ्रा फोथायो। दा बेफोरबायदि मानसिखौ जोंनि समाजाव फोथायला। आरो आंथ' बुंनो सानो, बैफोर जायफोर मानसिया बिदिखौ फोथाया, फोथायै मानसिफ्रानो दिनै सुवा खामानिखौ मावो। सुवा खामानिखौ मावग्रा मानसियाथ' फोथायाना। जायफ्रा माने फोथायो बिसोर मावा, मालाय गिखायो। नंगौ, आं दिनै सुवा सुथि खालामगोन, सोरबा हिनजावजों बिदि गाज्रि खामानि मावगोन, बा सोरबा हिनजावा सोरबा हौवाजों गाज्रि खामानि मावगोन, आंहा गथ' दङ, देरफुनाय दङ, आंनि गथ'आ जुदि बिफद जानांगौबा आं मा खालामनो? जिबनावबो आंनो आं मावा, आंनि बिसियानो थोजासे, आंनि हौवायानो थोजासे, आरो सोरबा बुंगोन आंनि हिनजावानो थोजासे, बाहाय रावबो जुदा गैया। जाय ओंखायनो बेफोरबायदि मानसिया मावा। ओंखायनो धोरोमजों सोमोन्दो गोनां, धोरोमाव मानि थाखाय खान्थिफोर खानानै होदों बेनो ना, गासिबो धोरोमावनो नेम निथि दङ ना। गासिबो धोरोमानो सुवा खालामनो मोना, सुवा सुथि खालामनो मोना, खालाय दैफोन खालामनो मोना, गुबुन हिनजावजों थानो मोना, गुबुन हिनजावजों उन्दुनो मोना। नोंहा जुदि हिनजाव थाखायोमोन आरो सेंग्रा सिख्ला समाव बिदिनो रिलेसन खालामनो मोना होननाय बाथ्राया माखौ बुङो? नोङो दिनै गुबुन सिख्लाजों उन्दुगोन, गुबुन सेंग्राजों उन्दुगोन, न'खराव खिथायाखिसै, न'खराव नोंनि बिमायानो ओरैबायदि अबस्था जाखागोन, नों बिफदखा आरो बा नोंनि बिफाया ओरैबायदि अबस्था जागोन। हयथ' बिदियावनो गोबां मानसिफोरनि न'खरावबो दिनै बिमा बिफाखौ बुथारना लाबाय दै। आङो बुंनो हायो बिदि खाहानि जानायखौ, खिन्थु लाजिगोन बिसोर, आं दा बुंनाय नङा, मिथिबायना? बिराद खाहानि जाबाय जिउआव। दा आं मानो बुंदों बे भिडिअखौ? गोबां मानसिफ्रा खावलायहरदों, स' आंबो बुंनो सानदोंमोन, नाथाय सोरनिबा थाखाय बे भिडिअआ माने बिस गोनां जागोन आरोखि, मानोना बाहाय सोरबा उन्दै एला बयबो नायो। खिन्थु बाथ्राया रियेल बाथ्राखौ दिनै बुंगासिनो दङ। नोंहा जुदि धोरोमजों मोजां सोमोन्दो थानानै नों खामानि मावोबा, इसोरनि सायाव नों बिसास लाखियोब्ला, आरो नोङो बिदिजोंनो नोङो न'खर दैदेनोबा, नों खुनु रावनिबो माने गाज्रि खामानि मावनो नों गोसो जाखाया दै। मालाय हिनजावजों बेफोरबायदि सोमोन्दो लाखिनो नागिरनाय, आरो हिनजावा गुबुन हौवाजों, हौवा थाखानानैबाबो गुबुन सोमोन्दो लाखिनो नागिरनाय, बिदि खामानिखौ रावबो मावा। जाय हिनजावा, जाय हौवाया धोरोमनि सायाव बिसास दं, गाव जेखि धोरोमाव लाया मानो, बेयाव थानानै जुदि खामानि मावोबा सुवा सुथि खालाय जिबनावबो खालामा, मिथिबायना? ओंखायनो दिनै मानसिफ्रा मानो माखौनो बुङो, आं सुवा खालामगोन दाबायदियाव, आं दिनै न' दराव, दिनै आङो दिनै गुबुन हिनजावजों उन्दुगोन थागोन, आंनि न'खराव आंनि न'आव थांगोन, न'आव जों इसिं अखं माबा माबि हाबगोन, फुजा होदों, खालाय दैफोन जागोन, आंनि फिसानाव ग्रोम नांगोन। आंनि फिसाया जुदि रायलायनो रोङै जायोबा, आंनि फिसाया जुदि बोरैबा जायोबा, मेगनफ्रा, आंनि फिसाया जुदि आखाइ आथिंफ्रा जेबो माबा मोनसे जायोबा, बेखौ सोर मा होनगोन दाना? मा होनगोन दाना? स' बिनिखायनो जों मानसिफ्राना गावनि गोसोखौ सिगांनो बुरखायना लाग्रोनो हायो। नोंहा जुदि नोंनि लुबैनायखौ, गावनि गोसोखौ माने बुरखायना लानो हायोबा। बेयावनो जथेस्थ' नङा, बेयावनो थोजासे। जिबनावबो नोङो जुदि हाबा जाखाबायबा, जरा जुलि जाबायबा, गुबुननि हिनजावखौ नोजोर दाहो आरो बेफोर गाज्रि खामानि दामाव। आरो नों जुदि हौवाब्ला, नों जुदि हिनजावबा, गुबुन हौवाखौ बिदि रिलेसन दालाखा। बिफदाव नोङो नोंनि गथ' गथायखौ सेस खालामना लागोन, न'खराव नों बिफद लाबोगोन। आरो नों जुदि सेंग्रा आरो सिख्लाबा, नों बेफोरबायदि गाज्रि खामानि मावनानै न'आव हाबहैदोंबा, नोंनि बिमा आरो बिफानाव सोरनावबा दायो नांखाबाय बेयो। जायनि खालाव गोबां माने लाइमोनफ्रा गावनि बिमा बिफाखौ खस्थ' होबाय, सोरहाबा आथिं आखाइ बायबाय, सोरनाबा बिराद माबा जानांनानै थाबाय, नोरजिया जानानै थाबाय। लास्ट बाराव गाबै गाबै रुखु रुखु गाबनानै खिथाबाय, "नोंगौ आइ, आं बिदि जादोंमोन। नोंगौ आफा, आं बिदि जादोंमोन। आंखौ खेमा होदो आइ, आंनि थाखाय बेबायदि घटना जाबाय।" गोबां मानसिया बुंबाय, आं नामखौ लानो हायो, मिथिबायना? आंनि ओनसोलनि मानसिफोरनि नामखौ आं लानो हायो, नाथाय आं लाया दा। मानो लानो आंलाय? दिनै बिथांमोना बुजिबाय, रियेलाइज जाबाय, गावखौ बुजिनो हाबाय, आं मा दाय मावफ्लांखो? आंनि थाखाय दिनै आइया ओरैबायदि खस्थ' मोननांबाय, आंनि थाखाय दिनै आफाया ओरैबायदि खस्थ' मोननांबाय। मानो बुंनांदों? बिथांमोनाव सोंहै नोंसोर थांनानै। ओंखायनो हुसियार जा। नों सानगोन आं जेबो जाया, गाज्रि खामानि मावखुमाबा, नाथाय नों गाज्रि मावग्राखौलाय मा खालामनो? खालाय दैफोन जानाय मानसिखौ राव इसोरफ्रा रावबो जेबो हमा। न'खराव जाय मोजां मानसि दं, बेखौ हमगोन, बेखौ नारगोन। गोरलै बायदि, बिथराय बायदि गोथार मानसिफोरखौ नारगोन। ओंखायनो जिबनावबो सुवा सुथि सोदोबखौ बानाय दाना जा। नों गावखौ बिसास खालाम दै, नोंनि गोरबोखौ बिसास खालाम, इसोरखौ बिसास खालामनानै खामानि माव। बे आंनि नैबे बोसोराव एक्सपिरियेन्ससिम, जि एक्सपिरियेन्सखौ लानानै आं दिनैसिम थांनानै दङ, आंबो नोंथांमोननो शेयार खालामदों। मानोना आं लुगैया नोंनि न'खराव माने नांलाय खमलाय जाथों, दाव दावसि जाथों। आं लुगैया नोंनि न'खराव माने आनडेभेलप जाथों। आं डेभेलप जाजानो लुगैनायखायसो आङो नोंनो थाखाय आङो भिडिअखौ बानायो। ओंखायनो आंनिफ्राय खावलायदों, नोंसोरो जुदि न'खराव जुदि गोजोन संसार जानो लुगैदोंबा, नोंसोरनि जिउआव जुदि माने खौसेथि, माने न'खर संसारखौ जुदि मोजां जानो लुगैदोंबा, जेब्लायबो नोंसोरनि सायाव, इसोरनि सायाव बिसास खालामनानै खामानिखौ माव। 100% जिउ साक्सेस जागोन। बे आंनिफ्राय खावलायनाय। आरो जिबनावबो गुबुन हौवा आरो हिनजावजों जिबनावबो सुवा सुथि दा खालाम। थिग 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 सोखावबोगासिनो। मानोना धोरोमजों जाय सोमोन्दो थानानै खामानि मावोना, जाय धोरोमनि सायाव बिसास लाखिनानै खामानि मावो, बिसोर जिबनावबो बेफोरबायदि सुवा सुथि खालामनाय, गुबुन हौवाजों उन्दुफानाय, गुबुन माने सेंग्राजों उन्दुफानाय, गुबुन माने हिनजावजों उन्दुनाय, बेफोरबायदि खामानिखौ मावनो हायालै। आङो बेखौ आंनि धोरोमनिफ्राय, गोरबोनिफ्राय खावलायखाबाय। नोंथांमोना जुदि बेखौ मोजाङै बुजिनानै लाबानो जाबाय। Thank you.